ke khorkam thik ya orang mang katham rakha to bini mo ka sa pura sikla nata sikla besar khata कुछ लेखा पढ़ जाऊं बखाई वो बीएड खा फजा सर ना वो बीएड खा बीएड कंप्लीट खा फजा सर वो बीएड खा फॉर्म में वो बीएड बालाय खानो हामास थांना लायो नरबो कक साना सिगां अ जागा फाइगांखाय सिनि काखुकते बुखुब संगर बरक फानाय मासनि अ तारिखनिखाय 20 तारिख 21 नि हर याकुं याक मामुई संगै चागो याकुई बरक थुलायनानै एमन पोजिशन नाहानानै नायतमन जरा मो गार्डन कामी शान्तिर बाजार सब डिविजन क्लायो अरवनो ओ हाताई क्वागै फायै बरकनो बंनि साकाव सिनजाक्तिनि थाखा नक सह आबुनि लगे लगे ठीक ते खरनि खरकाम बकसाय दंमोनि जे गोसायार बर खूब कष्ट खालायो बिनि बुफा बुसाना बासिना बागै कसा तसा साबाय याकुं याक कसा साबाय खूब कष्ट खालायना आरो किन्तु बाकी रंनो ताय अरन नारक मालिया बरक शेष मिनिट जत हाफ हबजगै अरन लांमा सजबाय अब खनावै तो हास्तेने गोबां मालुकराव फायबिका सिनि बुबाग्राव फायका एमपी फायका ताई गोबां मानसिनि जारा गरब तामने बनो लुकु संजाक आदंग्राव फायबिका आमचानि बरक बनाय फायबिका गायचंतिनि अरब फायका अमाहायकेनो देवीपुराव जोंथा गारब नुकुं खुंसानिसि खरकाम आरो चिनि साकमा खरकाम बरबो हायकेनो थैजाखा आरो जों थांफायके बेलायकेनो बखानांमानिखौ जों तिनि अबनो नंनि बिसिंनि सानांगौ संगो सरकारनो ताइचिनि लुकरनो आसुक मुरा हाताय तला रग नक हुग्रक ताख्लालायसिनि कारण आगिनि एनवायरनमेन्ट बाय टाउन एनवायरनमेन्ट के फेरि थांका परिबेश फेरका आगी बुफां कथर कथर दङ वा गोबां दङ ओ हानो रमैना रगबरक बंनि यारोंबाय ताव यारों यासा करिखाना आबो बाय बंनि माखाना गावनि बागै जों तिनि कयनाय जोंमो तिनि सुबानानि बागै फायो जों के सुबाय खालांनाय माइरो माइखारि चुम किसा मिसा थैनाय नुफुंनो किसा मिसा खरियाव याफारि खालांनाय गावनि बागै जों बरनि म आसुक बिपद आपद क्लाय तमानि जराव अर माइब कानि माइ नसं थामायका अरनि हा यांनि हा जतन तला थाङै पुरा माइ काहाम ब नसं थामायका स्टेट गभर्नमेंट एवं जों एडिसि गभर्नमेंट सागा जे नक बायजांनाय फुल डैमेज बरनो चिन बुवाग्रा बादिनो सागा जों 3 रनाय राज्य सरकार हंगाय नक रनाय 1,20,000 नाय आबो जेतु फान सक थामायका आबो ताय बिसिलेरिया थैजांनाय नकनि बरनो किन्तु अलरेडी बंनि एकाउंट रां दाजाखा ताइचिन बुबाग्राबो बंनो 50,000 काय फैमिली वो बरो 50,000 काय बंनो सुबा जाखा कय दिन आगे बरो राजबारियाव थांगै राजा तो फायखानो आउन पुरो जों अरो नुखा जारो थांगै बरो रां द्रप फायखा गबने बागै जों ताइसां हायनाय कयनाय त्रिपुरा हास्तेनि गोबां एनजिओ दङ माया गोनां खा गोनां सिनि लुकुरा गोबां दङ फायदि अमाहाय जरावनो जों सिनि लेफ्ट साइलेमनि फानो जों बुदै परिबार अ खामिनि आमचनि बरनो ताखने जरा मासे मानिया सरकारी नि बुसुरनाय ते कयदिन रिमान परखे बन्द खायनाय हायबान जे मानतै जों जदि न बरनो जों चुरि चुबाय माखाय सिनि बरक बेलायखेनो हामनाय गायबनि बागै गोबांमा बरनो जुनुखा हामबाय मारो सिनि बरक सिनि खुंथाय बारक त्रिपुरा सारन बिसिङाव 1 लाख रक पर्यन्त 50,000 रक आमतिरक थांनाय जमारेनो चिन नारानो नुखा दिन भिक नतलाङैने 50,000 बिनि जा जिमानि रक मारक सुनुखौ हामबाय मारो सिन बुबाग्रानो बेलाय हामबाय बिनि साकबाय थांनि रां 10 लाख तो रिखानो बा जा थैनानो वानसात थुरुकसा मणिपुरी हिनि करि जे क्षतिग्रस्त नायनो बहाके बेराय रि दङ आसुनो जतनो कबगो फायदि खा थानसाखाय खा बाक्साखाय याप्रि बाक्साखाय जों जारा अरन दिक लाय दंनाय रनो जों सुवालायनो